दामि दामि खरल खरल लाख लाख थाखानि न' बानायनाय सिमां। ओमफ्राय नै जा लेबारफोरा मावनानै दंजोबो, हेड मिस्ट्रि लेबार ओमफ्राय मावनानै दं आरो। ओमफ्राय नै बिराद रिक्सनि खामानि आरो मिस्ट्रि जानो थाखायब्ला नुवाखै गारखोनानै हरनायखौ इथाखौ। ओमफ्राय आङो नायबाय आरो, ओमफ्राय गिदिं गिदिं नायबाय आरो आं अबेथिं मा जादों, बोरै कमप्लिट जाखो। आरो नै इफोरथिं फैनानै नायफैबाय आं खिरखिथिं माने, ओमफ्राय गिदिंलाबायनानै नायबाय आरो आं। ओमफ्राय लाख लाख खरल खरल थांगोन नालाय, बेखायनो नायबाय आङो गिदिं गिदिंनो माबादि जानानै दं माबादि जायाखै। ओमफ्राय नै नायगासिनो दं आरो आं। ओमफ्राय नै इजाबो मेरला रुम नालाय, बेखायनो गिदिं गिदिं रुमफोरखौ नायगासिनो दं आङो। माने जाना न'आ बानायनानै दोननाया गोबाव जाबायमोन नालाय, ओमफ्राय दिनै आरो स्टार्टिं खालामफिनबाय आरो। दिनै 7 तारिख 9 मास 2024। ओमफ्राय नै गारखो गारखो हरगासिनो दं। ओमफ्राय आं थांनानै इथाखौ नायनो नागिरबाय, इथाया दुरबलब्ला सोलिनाय नङा होननानै गारनानै नायसै जायो। ओमफ्राय नै इथाखौ नायबाय आं, इथाखौ जाहादि बिल्डिं बानायनो नागिरदों ए गावस्राबायसो। ओमफ्राय नै जा बालाखौ नायबाय आं, बि इथाया सोलिनाय नंला। ओमफ्राय नै अन्थाइखौबो नायबाय आरो आं, अन्थाइयाबो नै जायो मोजाङानो। ओमफ्राय लगायनायखौ नायबाय आरो आं, गुड। ओमफ्राय नै जा न'खौ उननि फारसेनिफ्राय देखायबाय आं। ओमफ्राय नै फाइनालि फैयै फैयैनो साया सफैबाय। साय साय सा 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 साखौ इसोरनो सायावनो हरनांगौ आरो, बारे बारे गाखोबाय थानाय जायो नालाय। ओमफ्राय हनै आं इनो हैनानै फैबाय आरो, ओमफ्राय सायाव हरसिगोन। नोंथांमोना साननाङा दे एखे साखौ खम दामि होदों होननानै, साखौ दामि होदों, गाइखेर साहा आरो दामि दामि बिस्कुट मेथाइ होदों। ओमफ्राय हेड मिस्ट्रि अलप खायदे खावथ' टेस्टि হয় ना? अ भेरि गुड टेस्टिनो वा।